हेलो लोगोफोर आंनि बे फुंबिलि समनि गासैबो नोंथांमोनखौ आंनि बे इउट्युब चेनेलाव बरायनाय जाबाय। आं दा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। एसे उनाव नोंथांमोना नुलांसिगोन। आं दा ड्रेस गानखांबाय नै। आं दा ओंखारलांसिगोन। जुथा गानबावनांगौ दं। जुथा गाननोसै ओंखारलांनोसै। दसे समाव नुबाय थासिगोन नोंथांमोना। भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलां। बे भिडिअआ मोजां इम्परटेन्ट जागोन आरो सोरबाफोर नुवाखैबाबो नुनो हागोन। आंनि चेनेलनि दारै नुसिगोन आरो लोगोफोर। आं दा टिकेट लासिगोन नै टिकेट काउन्टाराव। टिकेट काउन्टाराव आं थांगासिनो दङ। नायलांबाय थादो। होमबा आं टिकेट लायग्रोनोसै। सिङाव नै माबायदि दङ लोगोफोर। आं सिङाव हाबबोबाय दे। सिङाव आं दा थांगासिनो दङ। सिङाव हाबबोबाय आं लोगोफोर। सेन्देलनि 12 थाखा लायो सेन्देलनि टिकेट। आरो बे सिङाव सेन्देलनि 12 थाखा होखानानै सेन्देल टिकेट दानखानानै आरो बै गेटआव 100 थाखा होदोंना बे टिकेटखौ सिङाव बिबावगोन आरो नोंथांमोना फैयोबा लोगोफ्रा। सिङाव माबायदि नै लोगोफोर नोंथांमोना नायना लादो। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामनो दाबाव। होजोबनानै दङ गोदोनि दावहा नांग्राफोर। लोगोफोर बाव नाम लिरनाय दंजोबखायो नै। नामखौ मोजां सिनायासै। भिडिअखौ गोलाव जागोन बायदि मोनबाय आं। गोदोनि मानसिफोर गोजा बिसोरो नै बैनिफ्राय बिसिमा। भिडिअआ गोलाव माने आं दासो हाबजेनदों नै गेट मोखाङाव। गेट मोखांनिफ्राय सिङाव दासो फार्स्ट हाबजेनबोदों। आरो गोदोनि मानसिफोर माबायदिमोन ब्रिटिशनि आमोलाव माबायदिमोन बिसोरो दंजोबो सिङाव। आरो आं दा ओरै सिङाव हाबलांबावगोन नै। माबा दंजोबो दामग्रा देग्रा माबा माबि हेन टेन। बे सिङाव नोंनाव नायनो हागोन।
गोदो सोर सोर दावहा नांदोंमोन बिसोरनि दंजोबो दे लोगोफोर आं हाबनो मोनगोन ना मोना जादोंमोन हाबनो मोननाय नङा नामा ओमफ्राय दा टिकेट लाबाय माबाय हाबफैबाय टिकेट लानानै माने भिडिअ खालामनो मोनगोन ना मोना आं सानदोंमोन आरो लोगोफोर आं मोनसे स्टेटआव हाबफैबावबाय नै आरोबाव गोदोनि सियारफोर राजा जिरायग्रा Polimo din na bunga. Ang kilo pa. Kami semua. Aneh. Tambah. आं दा ओंखारलांफिननिखाय नै बायह्राजों मा खालामनो लोगोफोर जरा जरा फैयो बेरायनो बयबो लानानै फैयो गोसोबायदि सिङाव भिडिअ खालामनो हागोन नोंसोरबो लोगोफोर फैयोब्ला फार्स्ट फ्ल'राव दङ आं दा नायलांनो हागोन नोंसोरो Video mo ka ba? गोदोनि बियो गोदोनि सनाजों दानाय बयबो नायो मानसिफ्रा मानसि बायदि सेम दाखादों दा बे नामाव नायनो हागोन लोगोफोर भिडिअखौ गोलाव जासिगोन बायदि मोनबाय आं लोगोफोर मोजांथार आं दहाय बैजों थांदोंमोन बैजों लोगोफोर नायदो आं दहाय
बैजों थांदोंमोन सिङाव फैगासिनो दङ थांगासिनो दङ मोजांना लोगोफोर नोंसोरबो फैनो आं माखौबा खोन्थाजोबनो हायाबो जानो हागौ नोंसोरनो आरो തലതിരിക്കുന്നതിനെ കൊണ്ടുവന്ന് അറിയോ रायलायनाया बबेबा हालामबो हागौ खोन्थानाया ಇದು ಪ್ರವಾಸಿಗರಿಗೆ ಜೀವನದಲ್ಲಿ ಸರಳವಾಗಿ ಹೆಜ್ಜೆ आं हाबफैबावबाय नै मोनसे माबायाव लाइट होनायजों मोदादोंना लोगोफोर समायना समायनाथार वाव लोगोफोर नोंसोर बिदि बेरायनो गोसो जादोंना जायाखै लाइट दंजोबो सारौफारिया आं दा बे सिङाव हाबलांगोन बेयो ओंखारनायनि स्टेप जाहैबाय ओंखारलांनायनि थांनायनि सिंजों आं ओंखारलांनोसै दा भारत सरकार नैबेयाव नायनो हागोन नाय लोगोफोर नैबेयाव फरायनो हागोन लोगोफोर आं दा ओंखारबोबाय आं दा सेन्देलखौ लायफिननोसै सेन्देल बे टिकेटखौ खोमानो नाङा सेन्देलनि टिकेटखौ बे टिकेटखौ होनानै सेन्देलखौ नोङो मोनफिनगोन आरो दे आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर